गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाबाय। दा दंफैजाबाय नै लामायाव आरोना, ओरैनो बेलासिनि गोदाव सोराव आरोना फैगासिनो दं गारिजोंहाय स्कुटिजों थांग्राफ्रा फैगासिनो दं आरोना। दा खिथिनाय दं नै, बहा थांनायसैलाय ए गोदाव सोराव बोरै কি খবর মুঠু মুঠু মুঠুआ खालामो। बाबा दिनैहाय साहा फुदुंदों आरोना। हेभिया पब्लिक साहा फुदुंगासिनो आरोना बेयो गामसा जादों लंपेन्ट देखायहरगोन आं सिथारबाय बिदिनो आरो बानायगासिनो दं दा जानो फैदो सोरबा सोरबा जानायसैबा जोंनावहाय दा फैबाय जाहैबाय हनै जोंना मेदामोना। आयो मा थांगासिनोलाय हा मा थाङा मा थाङा नोंसोरो ए नोंखा मा थाङा नोंसोरो जालाफ्रा मा थाङा नोंसोरो स्कुटि सालायनोसै जाहैबाय नै स्कुटि जोंना आसोला एबार नायदो नै माबायदि स्कुटि सालायो नोंथांमोना। नैबे सालायसिगोन जाहैबाय स्कुटिखौ नायलांनो हागोन आरो स्कुटि माबायदि सालायो बियो रोंखाया आरोना, गोलैलाबायगोनसो। अ डिस्टार्ब अमायाबो खिबु खिबु बावनायलै, अमायाबो खिबु खिबु बायो। बोरै जानांगौ जाखो दा ससे नालायनांगौसो, ससे नानानैसो दा जासिगोन आरो बेना खामानिया। सालायनाया जासिगोन, सालायनाया बेना ससेनिफ्रायसो जायो नानानैसो। नै बेनिफ्राय नैयाव दाखा गोलैदों बियो दां बुदां गोलैदों। नैबेयाव हाखराबो नै दै गग्रा नालि बेसेबां गोथौ। हा फै दलद थायाखैलायो दाउ बोरै नैखा गाखो मोनदों। गारि सालायनाया माने सालायनो बोरैबा जायो आरो, मानसिया गियो। गोबावजों खेबसे सालायनाय दा गिफ्राङो आरो मानसिया। नायनायदो बिबारा ओरैबायदि बरिया जादोंलै जोंना, ओरैबायदि मोजां बारदों बिबारा।